स्टुडियो आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दं। बिटिआर गोरोबथाखौ पिआइएल होनानै गावजों गाव दावराव दावसि जालायनायखौ बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खौरांगिरिफोरनि सिगाङाव दुखु मोननाय फोरमायदों। तामुलपुराव 27 मार्चनिफ्राय जागोन बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा। हादोरगिरि रामनाथ कविना बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लागोन। 19 एप्रिलाव जागोन गुवाहाटी नोगोर निगम बिसायख'थिया। 21 एप्रिलाव बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावगोन। मोन 60 वार्डनि गेजेराव 50% आइजोफोरनि थाखाय थिखानाय। 30 मार्चनिफ्राय हादराव कभिडनि जेबो बादा थानाय नंला, नाथाय गासैबो मास्क गाननाया गोनांथार। नैथि सानावबो पेट्रलनि बेसेना बारायबाय। मोनफ्रोम लिटाराव पेट्रलनि बेसेना 80 पैसा बारायदों। रायजोआव थानाय खाखोर मिलनि थाखाय आसाम केबिनेटआ 375 कौटि रां फोसावदों। गौरीपुराव हाजो गिसिखानानै सानै लाइमोनफोरा जिउ गोमादों। दिनै आसाम सर्व शिक्षा अभियाननि फोरोंगिरिफोरा सोमावसारनाय हाबाफारि लादों। काहिलिपारायाव रोजा रोजा फोरोंगिरिफोरा सोमावसारदों। राज्यसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसनि बिजाथि रिपुन बराया एमएलएफोरनि न' थांनानै भट बिहैदों। रायजोआव मोब्लिबनि बेसेना बारायबावबाय। मोनफ्रोम इउनिट मोब्लिबनि बेसेना 40 पैसा बारायदों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव आनजादखौ लानानै दावराव थासारि। बुधबारखालि जानाय आर्ट्स आरो साइन्स स्ट्रीमनि बीए नैथि बोसोरनि असमिया बिफाननि सोंथि बिलाइया सोलाय सोल' जादों। थार्ड सेमिस्टारनि आनजादाव फोर्थ सेमिस्टारनि सोंथि बिलाइखौसो फरायसाफोरनो होनाय जादों।